दा बेहाय जोङो नायदोनि ट्रान्सलेसन जिहेतु बेहाय 1 नाम्बार सेथियाव दङ आं सासे फरायसा होनना बुंदों I am a student. ओके बेनि उनाव दङ आं सासे गथ' I am a boy. बेनि उनाव दङ 3 नाम्बाराव बियो सासे आबादारि He is a farmer. बियो सासे नार्स She is a nurse. बेनि उनाव दङ बेयो गोरोन्थि It is wrong. बेनि उनाव बेयो नोंनि खोलोम This is your pen. बैयो राम That is ram. बेनि उनाव दङ जों सानैबो हिन्जावसा Both we are girls. नों सासे मोजां गथ' You are a good boy. बेनि उनाव दङ बिसोर आंनि लोगो They are my friends. बेनि उनाव मोननै दंबावो बे दङ 14 नाम्बाराव बेफोर जोंनि खामानि बा मा होनो These are our deeds. बैफोर हाजो Those are hills जागोन आरो ना. Okay, thank you.